खुलुमगा आं त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि kaisa member koke specialist jotono no sanamo jong finance next year ni simi sing kaisa sini Tripura People Foundation no kuchuk karna bagai ba borong no help kam ga khaimana bagai ya pri se tongo so abuna ang jotono sanamo songo next year ni simi jotono ready tongmadi kok ta haise jara member fees na ya sini Tripura People Foundation e fai member fees na ya sung borong no कोनो जगह सं हेल्प खाइमिया जे जरा संगवाई मेंबर फेस ना वई जे संगवाई करेंगु तनाय सं बिन बागै थिया सांगनो तंनाय सो अबनो नरकते साजाक साजाया अब सं साइमिया सो तामने के सं प्रतीक मासनो नगुइ दङ बरक थियो थांगो खारि फाइलायो रेफ खाइजागो हायंगो अपेहेंगो अनेक अनेक गोबां दङ बेंगलोर सिमिया आउट ऑफ स्टेट सिनी स्टेट नि जों फाद्रा फायगे नि सिजागो बागे सो अबनो सानाम जों सिन त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डायरेक्टर सिनि दारा दिनेश बिनि बकिसा ताबुक जॉबलेस नि बकिसा टेंशन न बिनि फैमिली दङ नरं हायनो नरं जे वानसुगो सिनि फैमिली जों जालां नांगो बिनि ब अब हायनो सेम कंडीशन गे जों अबनो किसा याक बा याक के रोम लाई किसा मा तोंग लानै केमनो के बो हाई बो ओवा हाई अपतिता सालाजी जतनो थानसा के मिलोगै काम खालायनै तै सालायनै काम कक सिनि नेक्स्ट जेनेरेशन बागै जों ताबो खाय गलांनाय जों ताबो काम का खाय गलांगा सिनि नेक्स्ट जेनेरेशन फाइनल रक बरगबो काम के नुखायनै आवगे जों ठीक कमा खायनै सो अब नरक रेडी दंदी मेमोर फीस जों ताबो सुजुलो तो अनाउंस खायाको नेक्स्ट ईयर नि बागै नो रेडी दंबायदि मेमोर फीस नाना बागै जरा मेमोर फीस नानाय जों ब्रोंनो सिबिसे हेल्प खायनै आसुनो हामबाय।